পদার্থ আর কই আছে আপনার এইটাই একটু শুনো তো মাথা তো কোনো কিছু না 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 ini belakena Indonesia jenis naidi जों এটা থানানি পারমিশন নাওইনো যে 17 পেকজলা জন্মদিনের বিসিङाव खबजाक पेकजला बिसि हायाकेबा नव शान्ति गन्ज बाजार आ जागायाव जों दुदुदु प्रग्राम खायनायनि बागै जों आरो गोबांबा बरक चिनि 100 থেকে 200 जन बरक लाई जों गेदेरिं खालायनाय नग नग हाबनायनि बागै जों प्रस्तुत खायदंलाय माने आ समयनो हठाते तिब्राम थानि যারা गुड्डा मने खायदि लाथाव रट बंनि तिब्राम थानि फ्लेग खाजाक आबायनो जों सिनिबो बावनो तिब्राम थानि अमुक गुन्डा रखनै हठाते फायनाय चिनि कर्मिनि पुरा आक्रमण खालायफैगा ताई आनि लगी दंनाय जे बुरि बुसा बुमा आबा हायसुदन यगलिया बरक जतन बुबायखा आबानो रुगमानानो ताई आनि लगी दंनाय पुलिसनि गारिनो पर्यन्त बर याकारिया पुलिसनि गारि खालायनाय बर गोबांमा पुलिस गारिनो बखका आनि गारिबो बखका ताई आनि लगी दंनाय 10 থেকে 15টা गारि बर बखका ताई अमाहाय खालायनो बाइक दंमानि बाइकबो बर 10 থেকে 15টা बाइक लामाफोरा बाइजाक आनि लगी दंनाय गथनां बेलायखे निन्दानिय ताई सेलांगो अमाहाय जे निन्दा राजनीति बा अमाहाय उसिफल खायै राजनीति खायै रंना आंबो सानाय राजनीति जाने जा अधिकार दङ जेसपना खालायबानो नरक जदिनो आसनो कप्लाय हिंगाके तामनि बागै जे बीजेपी नो दूर दूर कैंपिंग खायै नाया नरक जदिनो नरक कप्लाय हिंगाके नरक तामनि गिरिजाक अमरां सानाय जिनि जिनि कर्मिराम अमना आं हा यागै नरक जाने जे हामजांमानो नंनि भूताधिकार अधिकार प्रयोग खायदि आबाहाय खालायनो जों जे सुस्थ जे जिनि दाख्लायनि एडिसि 2026 एडिसि निर्वाचन नंनि भूत नरक रुइनाय शान्ति सम्पूर्ण जे शान्ति विकास तुबि खायदि तुबैनाय जिनि जे दा पेगजला जन्म जयनगर थाय जागानो बनो परिबेश सुस्थ खायनायनि बागै आं जत ताकतै बखना यागै जुरखायो आं दिनै दुखुमाखा दुखु नाया नामखौ निन्दनीय जिनिस हब जेहेतु आनि कर्मिनो बासिना थांगै आं माना खायनाय बर गारि यागो लाथाबाय बर याक चालबाय आनि पिजि दङ पुलिस दङ बर पुलिसनि कक्सन मानिया आं इच्छा खायबोनो गुलिरनानै पर्यन्त अर्डार रैमानो बर खायफानो बर अनुरोध থাকে नरक अमाहाय नांलिनै अमाहाय खेनो बरकनि जे कुनु जागा उच्छृंखल जे ओइ दंमाने आं अमनो सानाय नरक ताबो समय दंख नरक सुस्थ फिरु खायदि अमाहाय राजनीति दा खायदि केबो बायदा दागि जागदि नरक खादि जों जतन मिलुइनाय सिनो संविधान जे माने उइनाय जों बुत तंत्र न जे अधिकार प्रयोग खालायनो आनैया खा खावैनाय जतनि थानिनो हामबाय याफोरैनाय अमाहाय गथना तांलायजों जाते ओइफानो तंखे केबो दागिनाय नरक सादि अमाहायके राजनीतिक चलिया अम जुदि अमाहाय दंखाके बोसांनि 12 तारिख नरक लोकनि थाखाय जवाब माननाय हामबाय गथनां माने थाइके बजार साराम गथनां माने थाइ अम पेगजला जन्मदिन बिसिं खबजाक पेगजला बिसि हायाकेबा नव शान्ति गन्ज बाजार आ जागाव जों केम्पिं खायनायनि बागै गेदारिं खालाय दंलाय माने जागाबो हठाते बरक गुला माथेरि फायनाय लाथावै फायनाय बरक बुरैनोबो बुव चलानोबो बुव सरायनोबो बुव ड्राइभारनो बुव पुलिसनो बुव खालायनाय बरक जत जागानो चिनि चिनि जे गारि न रिफ्रिगै बाइक न रिफ्रि बुबायखा जों बराय बुलायनो थांया चिनि बरकबो गोबामान दङ बरक जुदि नाबा हें दंखा जों फायनाय ताबां हस्पिटाल आने जगा दुखुमानजाक नरक दुखुमाना अ दुखुमानजाक अम बुसांनि 12 तारिख बरक जवाब होनाय सर खरपसो इन्जुरन खासा तावसो जते आं हिसाब मायाखो 15 থেকে 17 जना हाइर दुखुमा कानिया आनि लगी ताव बुरि रगो गोबां फायसबाय आनि गारिबो बखका आबा हाइ क्लायनाय नरक नुकमाना हामबाय